Hey guys, Boro मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दा जोंनि आसामाव जोबोद गिख्रंथाव जानानै फैगासिनो दङ। भारत हादरनि गुबुन हादरसेयाव जेरैबायदि गिख्रंथाव जानानै फैदोंमोन, जोंनि आसामावबो दायो जोबोद गिख्रंथावसिनसो जानानै फैगासिनो दङ। जोंनि आसामनि हेल्थ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला दिनै गासै 7 सुबुंखौ दिनै पजिटिभ केस मोननो हाबावदों। मैयाथ' सासे मोननो हाखादोंमोन। जोंनि टटेल गासै जोंनि आसामाव दायो मोननो हाबाय 5 सुबुंखौ पजिटिभ केस मोननो हादों। आरो लोगोसे बे भाइरासआ जोंनि आसामाव गोबां बारायबावखागोन होननानैबो बिथाङा बुंथिबावदों। मानोना गासै 540 सुबुंफोरा आसामनिफ्राय दिल्लीयाव जानाय निजामुद्दिन मार्कास होननाय मोनसे इभेन्ट आरो बेनि खाथि खाला थानाय जे जायगाफोराव गासै 540 सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। आरो जों मिथिनाय बादिब्ला बे 540 मादाव गासै 340 सुबुंफोराल' जोंनि आसामसिम गिदिंना फैफिनदोंमोन 16 मार्चआव। आरो बै 340 सुबुंफोरा जायफोरा जोंनि आसामाव गिदिंना फैफिनदोंमोन, बेनि मादाव गासै 5 सुबुंखौ जों पजिटिभ केस मोननो हादों दासिमहालागै। आरो बे रोखादि बे 340 गेजेरावनो आरो पजिटिभ केसखौ गोबां मोनबावनायनि चान्सेस दङ। बेफोरबायदिनो जायफोर सुबुङा बै 5 सुबुंफोरजों कन्टेक्टआव दंमोन, बिथांमोननियावबो निस्सय बे बेरामा बास्तायखागौ जों मिथि हायो। बेनिखायनो नोंथांमोनाबो गावबा गावनि न'आवनो जेसेबां हायो एसेबां थानो नाजा। बाहेरायाव थांनायखौ एसे खम खालाम। मानोना जों बाहेरायाव थाङोब्ला सोरबायदि मानसिखौ जों लोगो मोनो जेबो हमस' हाया। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो सानो नोंथांमोना गावबा गावनि न'आवनो थानो नाजा। नोंथांमोननि जिउखौ जेसेबां हायो एसेबां रैखा खालाम। मानोना जोंहा बयहाबो फिउचारनि बाथ्रा दङ। बयहाबो जोंहा इयुननि बाथ्रा दङ, जोंहा साननांगौ दङ। बेनिखायनो नोंथांमोना बयबो गावबा गावनि देहाखौ, गावबा गावनि सोलेरखौ, गावबा गावनि न'खरखौ, गावबा गावनि जोंनि रायजोखौ बा समाजखौ मोजाङै रैखाथि लाखिनो थाखाय नोंथांमोना बयबो गावबा गावखौ बासायनो थाखाय नाजा। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ।